Mobaile, welcome to my YouTube channel Dian Family Vlog. Nोंसोर स्राय बरायनाय जाबाय आरोखि लोगोफोर फैसाया मा खालामदों नायहैनो अन्नानै आंनि चेनेलखौ भिडिअफोरखौ नायना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो गावसिबना होदो आरोखि खालामनो गोनांखौ खालामदो आरो थोदो भिडिअ फैसाया मा खालामदों नायनोसै पैसा इदिसनिया फुंनि जाग्रा फैसा नै फुंनि जाग्रा न'आवनो थाखानानै गुन्दै थाखानानै सोरबाफोर जानो गोसो दंब्ला फैनो नाजायो नामा फैसा नंगौ नंगौ खानाय दों गोलैगोन दे ओंखाम संनाय न' सिङाव है मानो बिदि डिस्टार्ब खालामो रुनि खावलायानो बिन्दा सादो फैसा बिन्दा सादो रागा जोंजानो लुगैयो रागा जोंनो मानसिफोर थागोन न'नि मानसि गोनां मा जायो लोगो जादों गैयानो दं बेयाव साब्रै साबासो जानायनि आं बानायालै नों बानाय आं दा होगोन ना दैखौ मोनाबो सापातखौ आं दा होना होगोन फैसानि फिथा उसिङाबो जागोन फैसाया बानायगोन आजिखालि बिखौ नुनो थांलाब्रा आजिखालि बि जोंहानाव दं आरोखि निसान आरोखि गोदोनि निसान नेरसोन आथिखालाव मोननो थांलिया सारु खाथि धोप खाथि बानायनांगौ लोगोफोर धोप खाथि बेनि खामानिया दं ओइ बानायनांगौ आरोखि बिदि बानायनांगौ नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि बानायो थालिर बागानाव एसे हाबस्राङो होननानै मोसौ खाना फैनायावनो हाबबाय लोगोफोर नै थालिर सुनिबाराव दाननांगौलै बेसेबां ओंखारगोन ना ओंखाराथाय सरा बेसेबां ओंखारो साफा खालामनो दोङो बेखौबो लोगोफोर बेमार नांजोब्बाय थालिर दंफांफोराबो मानि थाखाय बेमार नाङोथाय हमनो हाथारा बोसोरथाम जाबाय थालिरा लाखिबावनाय गोजा दंफां बिलाइफ्रा रानज्रोबलांबाय नै इदि बेमार नांदों दंफांफ्रा मानि थाखाय इदि जादों
बिलाइ रानलांनाय सोरबा मिन्थियोबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लोगोफोर गोलैगोन आंनि दाय गैया दे गोलैबा ओइ दादा हारसिं सिरि सिरि नागिरनो नोंथां दादा भिडिअ खालामदो आं बे मोनसेखौ लाहरनांगौ नायलाय थावखौ गोलैगोन बिबाजिखौ फाग्लि खालाममारसिगोन इसोर सानैया बिबाजिखौ फाग्लि खालाममारसिगोन इसोर सानैया नागिरबासो मोनगोन आं नागिरस्लाबनोनो होआ दादाथ' आरो बे दादा माखौ नुदों आरो मालाय जोंसो नुवाखै दादा देखाय iya mati wageli wa madina ada bindu mako dinding deh sana ini bangku mana nagir lu arwah nagir nih roh buro deh mancingnya oh beda dada ebe ma